गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो दाखालै बावै इउटुबाव लाइभ फैदोंमोन। बेनिफ्राय आं सोंदोंमोन बे बाराव फंबाय बिनानावमोन आरो नोंथांमोना भटखौ सोरनो होगोन आरो आं सोरनो होनांगो। बेनिफ्राय गोबां बाथ्रा बुंदों। बेनिफ्राय जों बर'आ बे बाराव देरहागोन ना देरहाया आरो आङो भटखौ सोरनो थुगोन फाइनाल जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ आं भटखौ सोरनो थुगोन। दिनैसिम बिथां नब कुमार सरनिया बिथाङा खैबार देरहाखो? खेबनै देरहाबायना? आंनिया गोरोन्थिबो जानो हागौ दै, आं थुलमुल बुंगोन। बिथाङा मालानिफ्राय देरहाखो? जेब्ला बिटिसि जाखांबायमोन। बिटिसि जाखांनायनि उनाव जोंनि बर' हारिया खेबसे मा बड'लेण्डनि थाखाय सोमाव सारफिनदोंमोन ना? सोमाव सारखांफिननायनि उनाव दा जाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बे समाव बै समाव मामोन? BPPF मोन आरो BPF मोन, मोननैमोन। बिथां हाग्रामानिया BPPF मोन, पिया डाबलमोन। बेनिफ्राय मोनसेनिया मामोन? जोंनि बर'निया BPF मोन। बे मामोन? PCDR ना मायमोन? कारापसननि एगेन्स्टआव बै समाव बाथ्रा बुङोमोन। माने हाग्रामानि सरकारखौ माने गोबां कारापसन जाबाय, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनोमोन। बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनाया फिन खेबसेबाव जादोंमोन ना बिटिसिनि उनाव। बेनिफ्राय बे समाव जोंनिया मा जाखो? आं थुलमुल बुंदो दै, आङो एसे गोसोआव दङ बिटिसि मोनखांनायनि उनाव माबायदि जाबोनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव आं एसे गोसोआव दङ। गोरोन्थिबो जानो हागौ, निमाहा हो। बिनिफ्राय BPF जाबाय, मोनसे डाबल पि आरो मोनसे पि। बेनिफ्राय बेवहाय जोंनि बर'आ सानै केन्डिडेट जादों। हाग्रामानिफ्राय बिथां चन्दन ब्रह्म जानो हागौ फार्स्टआवनो। बेनिफ्राय मोनसेया जोंनि बर'नि मोनसेया मा जाखो? बिथां इउजि ब्रह्ममोन खोमा जानो हागौ दै, नायफिननांगोन। आं नायालासिनो बुंदो, गोसोआव दं आं एसे। नाथाय बर'आ सानै जाथारदों, बिथां इउजि ब्रह्म, बेनिफ्राय सासेया चन्दन ब्रह्म, बेनिफ्राय गुबुन हारिनिया नब कुमार सरनिया। बेनिफ्राय जोङो बर'आ जेनबाय फार्स्ट। बेनिफ्राय नेक्स्टआव हाग्रामानिया सोरो? बिथां प्रमिला रानि जानो हागौ। बेनिफ्राय नेक्स्टआवबो सोरमोन? इउजियानो जानो हागौ, बिथाङानोमोन। बर'आ सानै जाबावबाय नेक्स्टआवबो। बेनिफ्राय गुबुन हारिनिया नब कुमार सरनिया। बेनिफ्राय जेब्ला नेक्स्ट टाइमनि इलेक्सनाव आं न'आव दंमोन, आं माबा मोनसे शुटिं खालामदोंमोन, बड'लेण्ड फाइटार ना माबा मोनसे शुटिंमोन आंनि। बेनिफ्राय आं न'आव दंमोन, आं भट होनो मोनदों। बेनिफ्राय आं गामिनि मानसिफोरखौ सोंदो। थांनायाव जों बर'आ मोननै जानानै जेनबाय। थांनायनि भटखौ नायोब्ला जों बे बारावबो जेनबावगोन। आं रायज्लायदोंमोन पार्टिनिफोरजों, जों बे बारावबो जेनबावगोन, जों देरहाखाया, रोखा होनना बुंदोंमोन आं। मानो होनोब्ला बिसोरनिया खौसे, बिसोरनिया केम्पिंबो खालामनाङा, मिटिंबो खालामनाङा, बिसोरनिया गावसोरनि मानसिनो होखायो। जोंनिया मा बेसेबा मिटिं खालामगोन, होख्रावगोन, रंजागोन, बमा गावगोन, नंना नङा? थेवब्लाबो जोंनिया मा, जों सानै जायोब्ला देरहानो हाया। आरो बे बारावबो माबायदि देरहागोन बर'आ, नोंथांमोना सानदोंना? सिगांनि समावथ' मोनसे समावथ' मा इलेक्सन समाव भट होबाबो रावनोबो खोन्थायामोन, सिरि सिरि होखामायमोन। दानियाथ' अपेन जाजोब्बाय। दानियाथ' मोनसे नङा मोनसे दोलोआव हाबनानै खोन्थिनो गोनां जाहैबाय। थिग बेफोरबायदिनो दिनै नाय नोंसोरो, बोथोराबो दुर्गा फुजानिफ्राय दिनैसिम अखाया साननै नामाल' हाबाय। बोथोरा
अखायानो गैला साउथनि बायदि जालांबाय साउथआव मोनसे समावल' अखा हायो मोनसेल' टाइम जोंनि आसामाव शिलंआव मेघालयआव बोथोरनि एसेबां टाइम गैयामोन हाथारोमोन मागोफोराव जानुवारिफोराव दिनैनि दिनाव अखाबो गैबावला ओरैबायदि सोलायलांबाय दा जोङो आंनि साननाय दै बे आंनि बेसेन गोसा भटआ दैयाव थांगोन ना थाङा बे बारावबो बिथां नब कुमार सरनियाखौ फेजेननो हामारगोन ना मानो होनबा मोननै रोखा रोखा नुथारबाय जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन गोदानै नंना नङा गोदानै खालामदोंमोन बै समनिफ्राय हाग्रामानि एगेन्स्टआव करापसननि एगेन्स्टआव ओंखारदोंमोन मायबा मायबि पार्टि दासोदोंमोन जायखिजाया गोसोआव गैला दे आं पार्टिमोन बेफोरबायदि ओंखारबाय ओंखारनानै मा जाखो जों बर'आ गावजों गाव मोजाङैनो जेनलांबाय जोंनि सिटखौ जोङो गुबुननो हगारना लाबाय दा बे बारावबो जों बर'आ बोरै देरहागोन नोंथांमोनानो बुं एसेबां मिटिं खालामदों एसेबां होख्रावदों सोरबाया बमा गावदों माबायदि देरहागोन आंनि कुइसन दिनै 60-40 इउपिपिएलआ 60% मोनबाय बिपिएफआ 40 मोनबाय 100 जों देरहागोन बेजों माबायदि देरहागोन बिसोरनियाथ' दिनैसिम मिटिंबो जायाखै खोमा नब कुमार सरनियानिया बिसोरनिया गुबुन हारिनिया दिनैसिम मिटिंबो जायाखै खोमा केम्पिंबो जायाखै खोमा बिसोर मिथिखागौ बिसोर खौसे एक बिसोरो होखागोन ओरैनो जों बर'नो होखानाय नङा जोंनि बर'नियाव बिसोर मा खालामगोन मिटिंआव थांगोन जागोन बेरायफागोन फैसा लाना फैगोन नाथाय इलेक्सन समाव जोंनि बर'नियाव बिसोर सहसाव थुनाय नङा बिसोरो MCLA थुनो हागौ जोंनि बर'नियाव लकेलाव नाथाय बे भटआव बिसोरो सहसाव थुवा बे भटआव दा जोङो देरहानांगौब्ला थांनाय मोननैखौ नायोब्ला मोननैयावबो बे देरहादों बेखौ नायोब्ला बर'निया 80-20 बा 90-10 मोनसेथिं थांजोबनांगोन बर'निया अब्लासो आंनि बायदिब्ला देरहागोन नङाब्ला बे आंनि आखाइनि बेसेन गोसा भटआ बे बारावबो दैयाव थांबावगोन हाजार बमा गावनानै रंजानानै जेबो लाब जानाय नङा आंनि साननायाव नायनि बर'आ देरहायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा नायनि नाथाय आं बै समावनो सोंदोंमोन माबायदि देरहागोन होनना कुइसन खालामदोंमोन आं मोनसे पार्टिनि बिपिएफनिमोन आं सोंदोंमोन बिसोरखौ बोरै देरहागोन दे नोंसोर बुंलाय होनना थांनाय फार्स्टआव बेसेबां भटआव देरहादों बर'नि भटआ मोननै जानानै बे बारावबो बोरै देरहागोन ओमफ्राय नेक्स्टआवबो आं जेरै हिसाब खालामदो नेक्स्टआवबो बे देरहाबारदो आरो बे बारावबो आंनि हिसाब दंबयो बर'आ 50-50 60-40 जाब्लाबो जों बर'आ देरहानो हानाय नङा आंनि मोनसे बे सानबोनाय जों हाजार रंजायो हाजार होख्रावो बै फैला मेन्देला मोननि बायदि जागोन हायनामुलिनि बायदि जोंनियासो देरहादो होननाय बायदि जागोन बे बारावबो आंनि साननायाव आं दासिमबो मानिनाया बे आंनि बेसेन गोसा भटआ दाबो ओरैनो थांगोन जों जेब्लासिम बर' हारिया गावजों गाव सनमान होलायनो रोङा सासेनि बाथ्राखौ खोनासंनानै सासेया गंलायनानै खामानि मावनो हाया अब्लासिम जोंनि बर' हारिया जोंबो थैलांगोन जोंनि उननि उन्दै गथ'फोराबो थैलांगोन आरो फैनो गोनां समाव बांसिन हिंसा हिंसि जाबावगोन बेथ' दाउदानो गैया फैनो गोनां समाव बेसेबां हिंसा जागोन मानो हिंसा जागोन सब थाखा फैसानि थाखाय मानसिया हिंसा जाजोबगोन थोआ लोमा जाजोबगोन थाखा फैसाया सोरबाया मावनो हाया फैसा नांगौ बेरायगोन फैसानि थाखायनो गासैबो हिंसाया जालांजोबगोन आरो ना फैसानि थाखायनो थाखा फैसानि थाखायनो सब हिंसाया जालांजोबगोन मानो होनब्ला फैसा आं दाख्लैबो बुंबाय जेब्ला फैसा नुगोन ना लोगोआबो लोगोखौबो सिनायनाय नङा आरो गावनि बिमा बिफाखौबो गोबां मानसि दङ सिनायलाङा फैसा थाखानि थाखाय प्रब्लेम जालांजोबो लाइफआव जों बेफोरबायदिनो जागोन फैनो गोनां समाव नायनि बर'आ देरहायोब्ला मोजांनि बाथ्रा आंनि बे बेसेन गोसा भटआ बे बारावबो दैयाव थांगोन बायदि मोनदों आंनि बायदिब्ला अब्ला लोगोफोर आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।